खारनाय बारनाया जोंनि बर' समाजाव दिनैसिमबो जोबनो थाङाखै बिराद दुखुनि नांथावनि बाथ्रा आरोना उन्दै उन्दै गथ'खौ गारनानै क'क्राझार जायगानि क'क्राझार जिल्लानि बालिपारानि काकरमारिनि सासे आइजोआ थांनाय बुधबार खालि 12 तारिख खालिनो माने न'निफ्राय ओंखारलांदोंमोननो दिनैसिमबो मोनफैयाखै आरोना लोगोफोर बिराद दुखुनि बाथ्रा उन्दै उन्दै गथ'फ्रा रिक्वेस्ट खालामदो थाबैनो फैफिननांगौ होननानै आरो बिनि हौवायाबो रिक्वेस्ट खालामदो थाबैनो फैफिननांगौ होननानै लोगोफोर आं डिसक्रिप्शनाव माबाखौ फन नाम्बारखौ होना होगोन आरोना जेराव मोनो माने फन खालामना होबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोर बिराद इम्पर्टेन्ट जागोन दिनै भिडिअआ थांनाय बुधबार खालिनो माने थांदो होनना बुंदों आरोना दिनैसिम मोनफैयाखै न'खरनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला माने बियो मुस्लिम हौवाजोंसो थांदो होनना बुंदों आरोना न'खरनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आरो माने लकेशनखौ जेनेबा एरियाखौ बबे जायगायाव लांदोंखौ मिथियाखै होनना बुंदों आरोना क'क्राझार जायगानि सिङाव थानाय बालिपारा काकरमारिनि होनना बुंदों आरोना जेनेबा भिडिअखौ हायोबा शेयार खालामना हो लोगोफोर दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर बिदिब्ला न'खरनिफ्राय नायना लादो फंनैसो माने आं देखायना होनोसै ससे भिडिअ क्लिप नोंथाङा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांफोरा सोरबा नुदोंब्ला बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामबानो मोनगोन आरोना बे कन्टेक्ट नाम्बार गावसोरनि न'आव मोनहैखागोन माने बेयाव कल खालामहरबानो मिथिगोन आरो सोरबाफोर लामा सामाफोर नुदोंबा एसे हेल्प खालामना होबानो जाबाय लोगोफोर उन्दै उन्दै गथ'फोर सासे 10 बोसोरनि होनदों सासेया बेसे बोसोरनि होनदोंथाय बिसोरनि माने स्कुलाव फरायनायफोराबो दिनैसिम माने एकदम नस्थ' जालांजोबसिगोन आरो बिमानि टेनसनाव थानानै बा बिफानि टेनसनखौ नायनानै माने गथ'फोरा उन्दै उन्दै गथ'फोरा फरायनाया माने टेनसना बरबाद जालांजोबसिगोन आरोना बेनिखायनो नोंथांमोना निजिनो बर'नि भिडिअखौ बेसेबां हायो एसेबां शेयार खालाम लोगोफोर जाहाथे थाबैनो मोनफिनो जाहाथे बिसोरनि न'खरा आलो गोजोनै संसार जाफिननो हायो आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो लोगोफोर भिडिअखौ बेसेबां हायो शेयार खालामना होबानो जाबाय थाबैनो बिथांमोननि न'खरखौ माने आलो गोजोनै सुखु लाफिननो हानाय बायदि आरो सानै उन्दै उन्दै गथ'फोरा माने मोजां लाइनाव फैफिननो हानाय बायदि मोजाङै स्कुल थांफिननो हानाय बायदि लोगोसे बिसोरनि न'खरनि टेनसनफोरा थाबैनो जोबस्रांनाय बायदि जेराव लोगो मोनो बेयावनो माने लोगो मोनोब्ला नैबे कन्टेक्ट नाम्बाराव नोंसोर फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर बे न'खरनिनो फन नाम्बारा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर जोबनो बेखौनो बुंनो सानोखि जोंनि एक्स एनडिपि सारमोनजों लोगोसे जेलाव थानाय गासैबो जेल उदां जागोनखौ आङो मिजिंथिनानै दङ लोगोफोर एसेनोसै दिनैनि भिडिअआ लोगोफोर एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि